हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। स' लोगोफोर जोङो दिनै लोगोफोरजों जोहोलाव पार्क ना मा बेयाव बेरायनो थांनायदो आरोना। ओमफ्राय बेखौनो सानबाय नोंथांमोननोबो भिडिअ बानायना एसे देखायलांसै। आंना भिडिअ बानायिया गोबावथार जाबाय आरोना, ओंखायनो सानबाय दिनै भिडिअ गाखौनो बानायनोसै। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर, आरो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। जों दा सफैबाय लोगोफोर पार्कआव। जाम फैदो इथिं सुवा हाबगोन दे, माजा बारनो फैदो। हाय सेंग्रा सिख्ला दोंसै मालाय। फार्स्ट टाइम फैदो दिनै, बिबार बारनाय टाइमाव फैनो रोंदियाना। फट' थिखांनायाव बेस्थ'। चसमा गानलायनानै नाम्बार 1 जादों, लन नाम्बार 1। थौलै सबाव गाखोगोन, मोजां नांदों। ओइयाव जगोन दे दायो, इयाव जगोन। हिमाखिसो थानांगौमोन दा। सेल्फि लानायाव बेस्थ'। आंबा फट'खौनो थिखाङाखै गांसेबो। तामाम फट' दिखांदो। जा गरम मोनबायलै, खानाय अबस्था गैला आंना। सान्दुं गोसाथार। मादि नांदो दे फैनानै? मेंसोबायनो ज'दैनो दसे जिरायनो। जायगाफोरा मोजांखा, बिथिं जिरायग्रा। खोमसि नुयोथि। मादि मोनदो फैनानै मुसुमि? खायसेया मुथिं खारदो। रयखौ खिथिनि एसे। बिबार बारनाय टाइमाव फैनो रोंदिया जों दासो। इबे मा बंफंलै? इधर आओ, इधर। है सान्दुं गोसा थांखासै, इथिं थांगोन जों, इथिं थांगोन। मोजां नांदो जागाखौ। ओइयाव मामबायगोन फुला। रिल्स बानायनांगोन दा दसे थाना र'। थाबाय फायथ' गामागोन दा मुथिं तालागाता बुंदों। मुथिया गामाना थागोन बिदि सोंबाय आङो जागाखौनो। र' नैखिनो बुरा नांदो। फट' मोनसे थिखां जालायबाय। जसनिया खनसे दे, इखौ जस दे। हामामाय आं फिदिंनानै दे, आं फिदिंगोन दे। ज'आ माय नाङा दे, ज' एवनो एख' नङा। गथ' गोरलै जाहांदो दासो, बुरै कालाव जोंहा। माबा आं फिदिंनो हायो नामा नोंसोरखौ? होद बोलो गैया आंना। आं गाखोनि खनसे दे, सनियाव खनसे। होमबा खनसे थांनि नो। जा नेंबाय लोगोफोर। बेयाव गाखोदोंमोन, आंखौ भिडिअ खालामदिया। नेंसोबाय। होद जानायखौसो सिन्था करदो। आयौ फैसा हामबावगौमोन आं खनसे। Hay à, xin mới dâng được đây chưa? एकबार साइरि सुन एखिनो जनो लुगैबाय आं सायानो ओरै थांगासिनो
गोसा गिदिंनानै नेंफ्लेजोब्बाय आङो बेखौ मटिटि खायनो थाबाय गय आं नेंफ्लेजोब्बाय लोगोफोर इसोर खानाया नेंदो नङा ओइ बंफांफोरा थांनिफ्रायनो मोजां उन्दु जागाखौ नैया नाङा नाङा नाय जागाया जि मोजां लोगोफोर लारिं लारिं दिनै फार्स्ट टाइम फैदो आरोना लोगोफोर नायनो मोजाङानो नांदो फैनानै साया नैखिनाव फट' दिखांनि र' रान्दा जि फट' दिखांबाय दोङो आं खोबा थिखाङाखै गांसिबो जि सैतानखा जि खस्थ' गासिनो जागाया जा मोजांखा आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन फट'बो थिखांना हो आंनो रावबो इन्स्टा रिल बानायना हो होनबाबो होआ जि हामा इसोर थानाय मानसिया गावसोर आन्थाल' नै केमेरामेन नेंसोबाय लोगोफोर फट' थिखांनानै ओंखायनो जगासिनो ससमाया आंनि नङा आंनिसो जागाया जा मोजांखा ज'नो सान्दुं गोसायाव ज'नानै फट' थिखांगासिनो जोङो रिल्सबो बानायबाय दसे थानानै थांसै न'आव फाइबाव न'आव फैनानै खर' साबायनो हासिना ओइना खर' साबायनो ए माखि नोंखौ मिस खालामदो जोङो फुजायाव फैफिनगोन नोंखौ लानानै खनसे नों गैखाय आखाइ रेबजोब्बाय मबाइल लाय दैमा दोङो लोगोफोर लामाथ' गैया नांथाबाय नैया सासे नांथाबाय दलं गोलाव मालाय थांनिसै जों लोगोफोर खुसेर रोसि लोंनो हागौमोन सन खुसेर रोसि लोंलायनि जोंहा तामाम गरम नाय पार्कआ गावसोरबा गाखोआ गथ'फोरा मालाय बेसेबां आजादि सान्दुङा मिथिबाय सायाव रोसि लोंनाय नोंखौ लायलाय आंनि आखाइ रेबजोब्बाय आखाइ रेबजोब्बाय आंना सलायनानै थांसै जोंहा थांसै जा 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 न'आव थांसै लोगोफोर हा फैसा गैला न'आव थांसै न'आव सफैबाय आं दा लोगोफोर भिडिअखौ एसेयाव दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनो हो आंनि चेनेलखौ बाय बाय लोगोफोर